Hanti अब्ला दिनै नोंथांमोना अखान्ति होनदों अखान्ति फेमिलियाव दं नामा? बे नङा जि टाइमाव हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर बा खनथाम टार्मनि थाखाय सरकार सालायबाय दुनियानि बड'लेण्डनि नामाव बड'लेण्ड दाबिनायनि नामाव आन्दलन खालामबाय रेल जथेबाय राजा लामायाव टायार सावबाय बै समाव अखान्ति खालामग्राया सोर बेखौ जों नायनांगोन दे बे अखान्तियैनो थांबाय बै समाव बिथांमोना अशान्ति खालामबाय जोंबो मानिनानै लाबाय जे जाथिनि थाखाय नांबाय आरो बड'लेण्डआ बोरो मानो लाबोनो हायाखैसै हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि 100% बड'लेण्ड जाया होननाय बे खोथाया दिनै सैथो जाबाय खोथाया बेनो जे बिथांमोना बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला खनथाम थाखाय 15 बोसोर सरकार सालायो मेन भिलेना प्रमद बर' बिथाङानो फेरेंगा बिथांमोनाथ' हाग्रायाव थानानै हुमखि हरग्राना नाथाय बेखौ नायब्ला नुनो मोनो नै दाखालि जेब्ला इउपिपिएल सरकार फैयो जोंथ' रेभेन्स लाखिला जों मावनानै दिनाव मा बुंबाय थानो होमबा रिहन डिफेन्स सरनि माने गोबां रायजोफोरा दाबो एप्रिसियेट खालामबाय दं सरना मावबाय थादों निश्चय जोङो सानैबो पार्टिनि मानसि सिगांनो सरन बर' बिथाङा जोंनि खाजामाथि हालामाव जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट लाबोबाय थिग बिदिनो रिहन दैमारि बिथाङाबो उदालगुरि समस्तियाव सिगांनि समाव गोबांखिनि डेभेलप लाबोबाय सानैबो समान खामानिखौ मावदों आरो सानबावदों एबारो बिबाथ' केबिनेट मिनिस्टार जोंहा 3 बा 4 मोनगोन निश्चय रिहन दैमारि बिथाङा मोनबाबो मोनाबाबो बा सोरबा सासे उदालगुरियाव मोनगोन जोंनि उदालगुरि हालामा बांसिन जौगाबावगोन होननानै आं सानो सानैबो मोजां सानै रावखौ मोनसे खोथा फैबाय दं ससियेल बिथांखौ डिस्कर्डआव थिनहरनानै दिनै बिथांनि पस्टखौहाय क'क्राझार फारसे लांफिननो हागौ नामा बियो पार्टिनि सायाव सोनारगोन बेखौ रावखौबो जोङो स्किप खालामालासिनो बा सोरखौबा स्किप खालामनानै जों रायलाय गासिखौबो ज' लानानै सावरायगोन दा बियो पलिसि मेकिं बडि दङ बिफोराव बियो डिसिसनखौ लागोन थारैनो डिस्कर्डआव थिनहरो ना डिपुटेसिभ खालामो बियो बेखौ समाजो फोरमायसिगोन दा बेनि सायाव आं जेबो बुंनो साना जितु पेरेन्ट बडि दङ गोबां सिनियर लिडार्सफोर दं सावरायगोन अपोजिट पार्टिफोरा बुंदों इपिपिएल पार्टिफ्रा दिनै डिपुटेसिभ बिबानखौ होबाय रिहन दैमारिनो हयथ' बिथांनि मावनाया जाहाथे बिनि थाखायनो लाखिनो थाखाय बे नङा बिपिएफ पार्टिया आं दाख्लैबो बुंदों गासिखौबो सनमान होयो आरो आं बुंनो सानदों रिहन दैमारि बिथाङा आथिखालाव सिनियर हिसाबै जयगता दं बे हिसाबैसो पार्टिया बियो इउपिपिएल दोलोआ जुदि बिदि बुंदोंब्ला बियो जोंनि केन्डिडेटखौ गाज्रि बांसावनो मोनसे षड़यन्त्रसो दा बिथांमोननि केन्डिडेटआ जेननो थांगासिनो दं बे कनफार्म दिनै उदालगुरि समस्तिनि सिङाव 3 बिटिसिनि समस्ति हाबनानै दङ धोनस्रि दङ हरिसिंगा दङ बेनि उनाव दं भैरबकुन्द 3 समस्तियाव लास्ट टाइमाव बिटिसि इलेक्सनाव जोंनि केन्डिडेटआ उइनार जानानै दंखायो अब्ला बबे एंगेलजों बिथांमोना जे देरहागोन बेखौ गोसोआव सानबाय थागोन बिथांमोना जे जेनगोन बा गावसिनि केन्डिडेटखौ इउपिपिएलआ गावसिनि केन्डिडेट दिलेन बर' बिथांखौ देरहाहोनो थाखायनो बेफोरबायदि मोनसे षड़यन्त्र बाहायदों बाखि जेबो गैया रायजो राजाफ्रा भट होनो रेडि बिजेपिनि गासै वार्कार्सफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरैबायदि गावनि बेसेन गोसा समखौ ओंखाम बोथिसेखौ मोजाङै मोनजास्लाबाबाबो जे पार्टिनि खामानि मावदों सरकारखौ लाबोनायनि सार्थाव खामानि मावदों थिग बिदिनो सेम कन्डिसन नैबे एमएलए इलेक्सनावबो रायजो राजाफ्रा पार्टिनि वार्कार्सफ्रा मैखोमै बिफाव लागोन होननानै आङो सानो आरो लाखागोन बिथांनो दिनै मोनसेल' डिपार्टमेन्ट होबाय दिनै बिथाङा मौजूदार गैया नामा होनना बुंदों थांनाय बोरै इउपिपिएल सरकार थानाय समाव गोबां मोजां डिपार्टमेन्टखौ गबिन्द मोनदों होनना बुंदों मा बुंदों होगोन लासैनो होगोन माने ओरैबायदि जेब्ला सासे मानसिया गाज्रि मोननो नाङा रायजो राजाफ्राबो जे सासे दुखुनि आबेगखौ आं बुंसै आरो सासे हौवाया जेब्ला हिनजाव थैजायो बा थैनायनि बोसोरनै उनाव जेब्ला हिनजाव गदायखौ लाफिनो अब्ला संसार जानायाव एसे आख' फाख' जायो माने बुस्थुआ एसे मा होनो गेटिं जायो नालाय दा थिग बिदिनो इउपिपिएलआथ' खनसे सरकार सालायबाय बेनि उनाव बिपिएफ सरकार फैबाय दा बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा नायबाय जे सोरनो मा डिपार्टमेन्टखौ होयोब्ला साबसिनै मावगोन इनिशियेल स्टेजखौ नायजोब खिन्थु एमएलए इलेक्सन जोबनायनि उनाव जेसेबांखिनि मजबुरि जानांगौ दं डिपार्टमेन्टेल डिस्ट्रिबिउसन डिपार्टमेन्टआ राननाय हाबाफारिया बेयो मोजाङैनो मोजां जालांगोन दा हाग्रामा महिलारि सारा नायदों जे सोर माबायदि मावो आंनि बुंनायखौ नोंथाङा बुजिदों दा एसे बिसोरखौ नायगिरबावदोंमोन जेरैबायदि हाबा जाफिननाय हौवाया हिनजाव गदाय लाफिननाया बे माने सोलिनो हाया जायो नङा होमबा थिग बिदिनो एसे बै हिनजावनि सायावबो एसे माबा थाहैगोन नङा होमबा सन्देह थाहैगोन थिग बिदिनो दा बिथांमोना गाज्रि मोननाङा जे बेबायदि हाग्रामा महिलारि सारा नायदों थारैनो आं आसा खालामदों हाग्रामा साराबो बुंदों जे एमएलए इलेक्सननि उनाव डिपार्टमेन्टखौ फुल प्लेजेडै रानना होनाय जागोन दा मोनसे नोंथांनाव मोनसे कुइसन खालामनो सानबावदों
बे स्टेजआव गोबां ससियेल मिडियाआव दिनै भाइरेल जागासिनो दङ नोंथाङा सानसुमा रामसारि बयबो दिनै मिथिलांगासिनो दङ माने नोंथांनि मेइन एम्स एन्ड गल्स मा दिनै नोंथाङा ससियेल मिडियाआव दिनै रिक्स लानो गोबां बाथ्रा बुंबाय थादों नोंथाङा जियाल'ना बाथ्रा बुंबाय थादों माने नोंथांनि एम्स एन्ड गल्स मा फैबाय आं हाग्रामा सारखौ मोजां मोनो मानो मोजां मोनो बिथाङा जि प्रमिस होयो बेखौनो मावोना आरो बिथांनि जि स्टेन्डार्ड होनबा बिनि रायलायनाय बिनि स्पिच बिनि बाथ्रा बुंनाय रायजोनो मोनसे प्रमिस होनाय बे गासिबो स्टेन्डार्ड एक्सेप्टेबल मोनसेबो फेलें थाङा जेरै आं हाग्रामा सारखौ आं मानो फल' खालामो होनोब्ला खोथाया एसे गोलाव जागोन जे थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां जि मोनबा गेरान्टिखौ होबाय बेखौ ओरैबायदि मावबायना बिथाङा आरो बेनि सायाव 110% आं फोथायनाय फैबावदों अब्ला बैफोरबादि मानसिया जेनेबा रायजोफोरनि सिगाङाव एसे मोजां खामानि मावोबा आंथ' बेखौ थारैनो मोजां मोनगोन आरो आंनाबो गला बेनो जे बिथांखौ आं अरायबो फल' खालामलांबाय थागोन हाग्रामा महिलारि सारा आंनि थाखाय सासे गुरु आं दिनै बिमा बिफा आंहा जोनोमगिरि बिमा बिफा दङ बे जोनोमगिरि बिमा बिफानि उनावनो जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा आंनि सासे गुरु राजखान्थिनि फोरोंगिरि होननानै आं सानो आंना गला बेनो जे आङो फैबाय थानाय समफोराव आंनि जिउआ जेसेबांसिम थागोन बा बिपिएफ पार्टिया जेसेबां बोसोरसिम जोरनानै थागोन आं बिसिम आं बेयावनो थाबाय थागोन आरो खामानि मावगोन आं बेयाव लेपसेबो आंहा गिनाय आरो गावनि जिउखौ आंहा गिनाय गैया थांनाय 5 इयार्सआव बेयो माजबाद समस्थियावसो गोलैयो जाय जायखिया सरन बर' बिथांमोन जाय केबिनेट मिनिस्टार एक्स केबिनेट होनांसिगोन दायो खाफाल मोजां दा रिहन दैमारि बिथांखौ जोङो नैबे जोंनि खाजामाथि हालामाबो मोननो हादों आरो खाजामाथि हालामा उदालगुरि समस्थियाव इनक्लुड जाबाय जों थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांनि देरहानायखौ जों निश्चित मोन्दों दिनै खाजामाथि प्राइमारियाव मोनसे वार्कार्सफोरखौ लोगो हमनाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन जेसेबांखिनि आसा खालामदों बेनिफ्राय बाय डाबल वार्कार्सफ्रा गावसोरनि गोसो हांखुरखौ देखायफैनो थाखाय बिसिम सफैदों बेनि थाखाय खाजामाथि हालामनि गासिबो बिपिएफखौ अनसायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोसिनिफ्राय बिपिएफनि जानानै आङो